Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय आरोना नोंसिनि सिगाङाव। भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुलांखागोन आरोना मा जायो, माने बैसागु जाथारसिगोन नालाय बिनि थाखाय मोनसे स्पेसियेल खामानि मावनो नागिरदों आरोना आङो। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। फुजानि अफार, माबानि बैसागुनि अफार। बोजानोबा फैद' सोर सोर बोजानो बानायजानो बैसागुनि। हाइस नुखाबाय नै ओरैनो। आगोल सानाय मोनगोना मोनाखै नोङो? खनबेसे जाखो नोङो? एबारसो खनथाम। ओमफ्राय आं बेयावहाय क्रिम लगायनाय, क्रिम होनायफोरखौहाय खोन्थाबाय थानाय जायासै आरोना, माने बेखौथ' बयबो मोनथिखायो नालाय, ओंखायनो आङो बेफोरखौ खोन्थाबाय थानाय जायासै। ओमफ्राय बिदिनो ससे ससे भिडिअ खालामनायल' जाबाय आरोना, ओमफ्राय माखौबा खालामनाय माखौबा खालामि बिदि जाबाय आरो। नोंसिनि खैजा जि गिदिर मिथिं जायाखै होनलाय? माबानि खाथि जायो खोमा ना? माबाया नोंसिनि खाथि जायो? बे बड'लेण्ड माबाया? बड'लेण्ड इउनिभारसिटिया? जोंनाथ' मेन खाथि जाथारना ओमफ्राय। जों बेरायहैदों खनसे। माबायदि मोनदों? स्र' जाहांनानै मोजां मोनहांदों? मोजां मोनहांदोंनो नै। दान मोनलायलांबाय। दासो खनसे हादों आरोना, आरो दंबावोसो सेकेन्डनि। ओमफ्राय आं लोगोफोर बेवहाय भिडिअखौ खालामबाय थायासै आरोना, माने डाइरेक्टहाय खानाय बानायखांनानै हानायखिनिखौसो देखायनाय जाबाय आरोना आङो। ओमफ्राय बारा इसिबां माने भिडिअ लाबाय थानाय जायासै। ओमफ्राय बेखिनियानोसै आरो भिडिअआ। माबायदि जाखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर।